Oh ma, ini adalah, yeah. Thằng này chơi Grassland đâu? Đâu? Đây. Jam aru, naik beta dulu ke Lagi mungkin lama-lama. Thằng sen đi phên, naik beta dulu sai tak di balke. Kami ni kuisa, saya so Grassland. Watching my video. Saya so ini. Baik लोगोफोर नै जों दा बगामाथि हाबलांग्रा लामाखौ मोनबाय सम मोनदों समनि नामा मा मिथिया बगामाथि थांनाय लामाया नै दिलांगासिनो दङ बैथिं सकपुर थाङो गरायसर थाङो बेथिं गरायसर बेथिं थाङो बगामाथि Oh, let me up with a bright smile on now. Put me in the dark, but won't get lost now. To the moonlight, eyes you are real right now. You look into my eyes and felt a feeling that nothing got it feel like a slim night. Hey, come on, closer. Now I'm waiting for you, but don't hurry, oh slowly. Oh yeah, the moon is around us. You look into my eyes, together feel so high. To make a wave, the twilight, my only, my bestie. To my life, let me if you want tonight. Little more shining star. लोगोफोर Grassland फैनाय लामाखौ नायना ला लोगोफोर लामाखौ नायना ला ये ओंखारनांगोन नामा ओ भाई ओ मा लामा Grasslandनि बोरैबाबा पिस्लायबा गैला What the necessary guys oh ma jo চাইলো না জায়গাটো ভালকে রাস্তা চাইলো গাড়ি বেলতাব আৰু ও ভাই টুটা পুটা রাস্তা এটো কানে সবে কাম কৰি गामिया हामथारालै लोगोफोर Grasslandनि लामाया बहुद हामा मोनहैथारसिगोन लोगोफोर मोनहैथारसिगोन
लामाखौ नाय लामाखौ बिफांनि बेयाव फैबाथाय Grassland ayu माबायदि जागा oh my la pernah lama Uri baba मोनबाय लोगोफोर बायल'सै नायना ला लोगोफोर नायनानै ला लामा आयु हाथि मोसा ओंखारगोन बे लामाया मोसा गोजा थांना फैयो सोरबा ग्रासलेन्डआव आयु देनां हिनजावखौ लाना फैगोनलै आं बेयाव मोनबाय लोगोफोर मोनबाय भुटानावसो सफैबाय माथो जोङो भुटान आयु ग्रासलेन्डआव गैलाया फाइनाली जों मोनफैबाय केमेरा माखिदों लामायाबो बिदिजों जायो आरो है गमागो गिथावना जागा आयु Uri baba, rasta kene kae. जायगाखौ मारै नांखोब्रा खोन्थादो Uri mago, rasta hari ini kazabalak go. मोनफैबाय लोगोफोर मोनफैबाय Grassland एपे थोड़ा बोल दो ओ माका नांथादो माबायाव हाग्रायाव नांथादो हाय गाइस मोनफैबाय जों जायगाखौ नायनो ओ बिदा नायाखैबानो नै भिउखौ नाय गावनि बियो इजा थानिबाय ini grass मामोन Greenland या Grassland Zobi ho oh my god turulab इधर आजा पानी में फिश oh ma Finally जोङो मोनफैबाय Grassland ना मामोन पता नहीं ओ मृदुल तू बता दे यार only mode खाबा करने This is Grassland only mode खाबा करने फेमस आं सान्दुंनि थाखाय हेलमेट लालाय जाओ गार्डन जाओ हे ओ माय गॉड इधर तो आजा पहले ओए शिट नै मोनफैबाय नै दुगैनायदों मोनफैबाय नै वाखना दं आं भिडिअ खालामनांगौ नों दा
Orang video kan lawan ada. Nah, itu mom solai deng lagi fur. Lokai gimana? Lokai. Oh mago. Oi. Jaga naik lagi fur, jam muzang kap, fina masih bag Grassland. Oi, muri gel be. Oh, lagi fur. Sudah lama muzang jadang biau, jagau. Jas, komen nak lagi fur. Ya, समायना जागाया मा नायनो सेट फैनोमोन नामा लोगोफोर सोरबाफोर नेक्स्ट फैगोनाव सोरबा फैनोबा लाबगोन आंखौ कमेन्ट खालामबानो जाबाय जाय फैनो लाना फैगोन दुगैनि खनसेसो ग्रासलेन्डआव फैदो जेला राननाय नङा थाब राननाय नङा दुगैनोसै इजाय एबार जों फैगोनाव थरा बल दे यार थला बल एबार जों फैगोनाव जों एबार गामसा सामसा लाना फैगोन फैगोनाव गामसा लाना फैगोन दा जेबो लाबोखै नै लंपेन्ट गस्ला इल'खा तारमाने दा फिना जों गामसा उनु लाबनायबा जोङो मा होनो दुगैना थांगोमोन जोङो बाट दिनै दुगैथ'ला लंपेन्टआ राननाय नङा जेबो नङा फैगोन खेबसेयाव लोगोफोर ओइ सफैबाय जोङो नायनानै ला लोगोफोर ग्रासलेन्ड दैखौ नायलाय मारै बोहैदों जा जिरि बोहैखादों हाय खोमोरथो जागाखौ नाय लोगोफोर जागाखौ हले मले गाइस गाजा गोमजायै फैगोन मा लाना फैगोन जों फैगोन नेक्स्ट बाराव सोर फैफानो जोंनो कमेन्टआव खोन्थाहर जों लाबोगोन जाय फैनो कोनिबा आइबिनाखै আমি লৈ আহিম জাস্ট নেক্সট বাৰত নেক্সট দিনা जा समायना भिउखा आयु बहुत मोजां ना जा समायनाखा ओइ आं दुगैगोन सोरो ओइ सोर मा खालामैदो सोर इयो खिन्थादो Oh ma god turu lambe Oi sama lagi bal sexy boy Oleh guys itna sundar Oh my god guys आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम एन्ड बेल आइकनखौ थुनानै हो एन्ड लाइक खालाम शेयार खालाम आं बुंखादों लोगोफोर मोजाङै साबस्क्राइब खालाम बाट आं रावखौबो होथारो होनना बुङाखै जाय आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो बिसोर साबस्क्राइब खालाम लोगोफोर आरो हायोबा शेयारबो खालाम नाय लोगोफोर भिउखौ दैखौ नाय लोगोफोर भुटान बर्डारनिफ्राय गोलैबोयो बे दैया इथिं सान्दुआ मोदानदोलै लोगोफोर ओंखायनो माने मा होननो आरो मोजां नुवाखै लोगोफोर नैयाव फैनानै थानो मोजां जायो लोगोफोर ओरैबायदि मोजां जायगा ना आं फैनानै माने न'आवनो थांनो बादों आरो न' लोगोफोर ओरैबायदि मोजां जायगा मिस खालामगोन जायगाखौ ग्रासलेन्ड नेक्स्ट बाराव फैबावगोन बेयाव सोरबा फैफानोबा लोगोफोर फैफाबानो जाबाय जोंदों जा समायनाखा जागाया बिदानोबो बुंजाथावा आरोना ओरैबादि साफा नाय लोगोफोर नाय ओरैबादि साफा ना लोगोफोर नाय लोगोफोर नाय बाय लोगोफोर थांनोसै दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो
लोगो मोनफिनगोन उनाव लोगोफोर बाय बाय